नै बेखौ जन्दिस बोखांनो नागिरदों सिगां जन्दिस उनाव डक्टरनि मुलियानो खाथिया जन्दिस थायोबा ओंखायनो बोखांसिगोन नै बे जन्दिस बोखांनो नागिरदों नै आनैया डक्टरनि मुलि जाबाबो खाथिया जन्दिस थायोबा बेखौनो बोखांनो नागिरदों गोबां जन्दिस जानाय आमाय मोननायखौ नैबे आनैया फाहामगासिनो दङ रैखा मोनदों गोबां मानसियानो जन्दिसखौ बोखांसिगोन बोखांबायानो मुलियानो खाथिया जै जन्दिस थाबाथाय हास्लाबा जाहैबाय नोङो जन्दिस थायोबा मा जायो आने मिथिया गोमो ओंखामानो खहाबा ओमफ्राय बिखाया गुलुब गुलुब मोनबाय थायो ओमफ्राय बागदावनाय फैबाय थायो नों बागदावना बागदावा गुरलाब गुरलाब मोनो जुदि नोंथांमोना जन्दिस जादोंबा आंनि बे स्क्रिनाव कन्टेक्ट नाम्बार होगोन बेयाव कन्टेक्ट खालामनानै फैनो हागोन नै आनैया सुयो गोबां मानसियानो रैखा मोनबाय जन्दिसनिफ्राय आरायग' मोनबाय ओरैनो खनबेसे सुनांगोन बेखौ आं दा गाबोन मुलि माबानानै गाबोन बिदिनो फुङाव फै गाबोनबो थांनांगोन ना खामानिया बे दा मुलिया जाहालुरायनायजों जाजों एसे खम जागोन बे गनाया दा आवलायनानै दोननाय जागोन बेखौ गाबोन बांसिन गगोन मुलिया जाहालुरायबायना लाबाय थानो एसे आन्था देबावनो गोदान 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 नांगौ बरियासो गयो खालि उन्दुनोल' ओंखारखायोना ओंखामफोरखौ जा जन्दिस बोखांनाया नै जन्दिस दंमारो ना लाथा लाथा जामारमोन ना लेथ्रा जाथार माथो नों बोखांग्रा मुगैबानो ग्रोम जाबाय जन्दिसा बिदिनो जायो गुनिसर बिमाखौ नायलाबो बेखौ खाथियावनो थालाबो बेखौ दैयानो थाया बेनो मुलिजों सुनिजों मिलायाखै मिलायबाथाय थाया बिदिनो लाथा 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 बेखौ बोखांलायबाय ओंखामखौ बुरजा बुरजा जानो हायो ओंखामखौनो जानो हाया